जोंनि हरगार दखरायाव देग्लाय बोसोराव हारिमुआरि आयदानि सायाव सानबानि मावबादा लानाय जादों। जोंनि ओनसोलावबो बा जोंनि आनसलिकआव हारिमुआरि आयदानि सायाव बागुरुम्बा मोसानाय बायदिसिना हारिमुआरि मोसानायनि सायाव जों मावबादा लानाय जादों आरो जोंनि ओनसोलनि उन्दै हाई स्कुल आरो एम इ स्कुल फरायनाय फरायसुलिफोरनि थाखाय बे मावबादाखौ लानाय जादों आरो ओनसोलनिनो आइजोफोर बा बिहामजोफोर बिसोरखौबो जों हांख्राय हरनानै जोंनि बे ओनसोलनि बे जिथु गुदि मावख' बेवहाय मावबादा लानानै बयखौबो जोंखौ ज'यैनो जों फोरोंनायनि लाहार फाहार खालामना होनाय जादों। बेहाय बयबो फैनानै गाजा गोमजायै बाहागो लाफैदों आरो डिस्ट्रिक्टनि हारिमुआरि आफादनि जि हारिमुआरि आयदानि सायाव रोंगौथि गोनां बिथांमोनखौ हांख्रायना लाबोनानै जोंनि ओनसोलाव हारिमुआरि आयदानि बागुरुम्बा मोसानाय बायदिसिना मेगन जि आयदाफ्रा गोलैयो जों बे आयदाफोरखौ फोरोंनायखौ जों लाहार फाहार खालामदों। दामनाय देनायावनो जा आरो हारिमु आयदानि बायदिसिना मोसानायानो जा बेनि सायाव जों फोरोंजादों। बिदिनो भिडिअ लानानै आं बे मावबादानि भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव नागारना जाबाय। जोंनि बे ओनसोलावबो जों हारिमुआरि आयदानि सायाव जों सांग्रांथि लाबोनो नागिरदों आरो बेनो जों नुनायाव बा जों मिथिनायाव बेनो फार्स्ट इनिसिएटिभ फार्स्ट आखायाव लानानै जोंनि ओनसोलनि जों बयखौबो बेनि सायाव जों सांग्रांथि लाबोनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर आरो बाहागो लागिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै बा सोलोंथाइखौ लानानै जोबोद मोजां मोनदों, रंजाखांनाय मोनदों। बिथांमोननि गोसोआव बिथांमोनखौ सोलोंनायाव गोबां थुलुंगा होदों आरो बिथांमोना जोबोद गोसोआव रंजाखांनाय लाबोनानै सोलोंनो गोसो जानानै बिथांमोना ओंखारबोदों आरो जि हायो जों बे सानबानि हाबाफारिखौ फैयै जोङो मोनसे समाव फोजोबनाय जासिगोन आरो फ्राय फोजोब्बायानो। मानोना साननै सानथामनि उनाव जोंनि बेवहाय मोनसे गिदिर डिस्ट्रिक्टनि काजिरङा जिल्लानि डिस्ट्रिक्टनि मोनसे बोसोरारि जथुम्मा जागोन। बर' थुनलाइ आफाद आरो हारिमुआरि आफादनि बे जथुम्मायाव जों बिथांमोनखौ गिबि खेबनि थाखाय जोंनि ओनसोलनि मोसागिरि बिथांमोनखौ जों मोसानाय फोरोंथाइ होनो बा सोलोंथाइ होनानै बा फोरोंथाइ होनानै बिथांमोनखौनो जों गेवलां मेलावनो जा आरो फ्लेग उरायहोनायावनो जा जों बिथांमोनखौनो मोसाहोनो आखायाव लाबाय बा बिबान लाबाय आरो बिथांमोनखौ लानानै जोङो आवगायलांगोन। बेनिखायनो बयखौबो आं खावलायगोन, नोंथांमोना जोंनि बे फार्स्ट इनिसिएटिभ लानायखौ नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन, बयबो मदद होगोन आरो माबाफोर जुदि गोरोन्थिफोर जादोंब्ला भिडिअ बानायनाय हक बा बायदिसिना भिडिअ भिडिअ नायनानै माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना गावनि साननानै निमाहा होबानो जाबाय। आं बेखौ नोंथांमोननिसिम गासिबो जोंनि बर' हारिमुआरि आयदाजों लोब्बा थानाय गासिबो बर' समाजनि गोरों गोरा सुबुंफोरखौबो आं खावलायनाय जाबाय जाहाथे जों जोंखौ सापर्ट होयो, जाहाथे जोंखौ अनसायो, जाहाथे जों आरोबाव जौगानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना जोंखौ अरायबो सापर्ट खालामनो मदद होगोन आरो नोंथांमोना जोंनि सासे आं गोसोआव नोंथांमोनसिम गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोना फारि जोंनि बे सानबानि मावबादानि जिथु लानाय बेखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो फारि आं नोंथांमोननो देखायगासिनो। गोजोन्थों।
रायजो